बर' माहारिनि गेदेमा सुबुंनि गेजेराव मैखोम रौता ओनसोलाव जोनोम जादोंमोन आरो बे साथामबो गेदेमा सुबुङा जोंनि गेजेराव गैलिया। फारियै सोरबां सुबुं बिहुराम बर' जाय बर' राव थुनलाइ बर' हारिनि हारिमु थामोनथा रैखाथिनि थाखाय गावखौ थैस' थांस' बावसोमनानै जोबोद गाज्रि थासारियाव बिथाङा मेंनो रोङाजासिनो खामानि मावदोंमोन। मुगानि दावहारु करेन्द्रनाथ बसुमतारी बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे मैखोम दैदेनगिरि, बड'फानि बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनायनि समाव BPSCनि चेयारमेन जानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि महरै बिथाङा बड'लेण्ड आलादा रायजोनि दाबिनि समाव मैखोमै बिथाङा सोमावसारनायाव दैदेनगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन। बिथाङा सासे आरो महेश्वर बसुमतारी जाय बिथाङा समाज आरो हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि महरै 1993 मायथाइनिफ्राय 95 मायथाइसिम मैखोमै बिफाव लानानै बिथाङा हाबा मावदोंमोन। बे साथाम गेदेमा सुबुङा जोंनि गेजेराव गैलिया, नाथाय बिथांमोना जोंनि जेब्लाबो थुलुंगानि फुंखा आरो जेब्लायबो बिथांमोना जोंखौ इन्सपिरेसन होयो। दा बे साथामबो गेदेमा सुबुंनि गोसोखांथियाव जोङो जुगामि मोनसे मुसुखा बेखेवनानै बा मुसुखा गायसननानै बिथांमोननि महर मुस्रि, बिथांमोननि फिल'सफि, बिथांमोननि जि प्रिन्सिपलखौ जों जेब्लायबो इन्सपिरेसन हिसाबै जाहाथे मोननो हायो। आरो बिथांमोना जिहेतु मुलुगाव गैलिया, बिथांमोनखौ मोनसे जायगायाव थिनानै जुगामि खालामना दोननाया आथिखालनि इयुन जोलैनि बिबान आरो दुलाराय बर' फरायसा आफाद रौता ओनसोलनि उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनियाव मोनसे आपिल आरो दाबि दङमोन आरो बे आपिल आरो दाबिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि खाथियाव लाखिदोंमोन आरो मानगोनां चिफ बिथाङा जोंनि जि रिकुवेस्ट बेखौ मान होनानै साथामबोनि मुसुखा गायसननायनि थाखाय बेयाव पार्क मोनसे बिथाङा सेंसन खालामदोंमोन। दिनै बेखौ जोङो ज' बयबो बेयाव बर'ल' नङा, गुबुन गुबुन हारि माहारि बयबो बेयाव बाहागो लाफैदों। फरायसा फरायसुलि, बेयाव इन्टेलेक्सुवेल, बेयाव गोबां एकाडेमिशियान, इडुकेसनिस्ट आरो थारैनो दिनैनि साना जोबोद जाफुंसारनाय मोनसे गोजोनथावना सान आरो बिथांमोना जोंनि गेजेराव गैलियाबाबो माहारि दानायनि बेलायाव जेब्लायबो जोंखौ थुलुंगा होगोन। जोंनि फारसे बिथांमोननि अनसायनाया अरायबो थागोन आरो बिथांमोननि आदर्श आरो आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनाया जों बयनिबो बिबान। बे पार्कखौ समायना रमायना खालामनानै लाखिनानै जाहाथे बयबो बेयाव फैनो हायो आरो बेखौ साबसिन खालामनो हायो, बिनि थाखाय आरोबाव जों बयबो खामानि मावनांगोन आरो बे बिथिङाव बिटिआरनि चिफ बिथाङा डेभेलपमेन्टनि बा पार्कनि बिउटिफिकेसननि थाखाय आरोबाव राङारि अनसुंथाइ होगोन होननानै दिनै रायजो राजानि गेजेराव फोसावनानै थांदों। आङो बिथांनिसिम साबायखर बावदों आरो न'खरनि साथामबो गेदेमानि न'खरनिफ्राय जाय बिथांमोना दिनै बाहागो लाबाय मुसुखा बेखेवनायाव बिथांमोना बिबार बावबाय, आं बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय। बेयाव आरो जथेस्थ' नांबावगोन। बे गिबि खेबनि थाखाय मुसुखा गायसनग्रोनाया जोंनि थांखिमोन, बाउन्डारि वाल होनाया जोंनि थांखिमोन। दा बेयो मोनसे लेभेलसिम जाबाय। दा बेयाव जिरायनो थाखाय बा फिसा फिसा मेल मिटिं जानो थाखाय मोनसे न' नांगौ, गथ'फोरनि गेलेनायनि थाखाय चिल्ड्रेन पार्कनि जिखिनि इन्सट्रुमेन्ट दङ, मेटेरियेल दङ, बेखौ नांगौ आरो साखाथियावनो जिहेतु फख्रिया नांजाबनानै दङ, बे फख्रिया एसे खाथियाव दङ, बेखायनो बिनि थाखाय गार्ड वाल प्रटेक्सननि थाखाय आरो बिउटिफिकेसननि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दङ। दा प्रमद बर' मानगोनां बिथाङा खोथा होदों रायजो राजानि सिगाङाव जे बिनि थाखाय आरोबाव 1 कौटि रां बेयाव होगोन होननानै रायजो राजानो बिथाङा कमिटमेन्ट होना गालांदों आरो बेखौ मावफुंनो हायोबा जथेस्थ' बेखौ मोनसे लेभेलाव इमप्रुभ खालामनो हागोन। गेदेमा बिथांमोननि जिउ जारिमिनखौ गोजोर खालामनो थाखाय दिनै खौरां बा जारिमिनारि मोनसे बिजाब दिहुननायनि बाथ्रा बुंदों। बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा थारैनो बियो गोजोनथावना बाथ्रा आरो बेयाव बिटिआरनि चिफ मानगोनां बिथाङा एनाउन्स खालामदों जे ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि गोरों गोरा ज' मोनसे कमिटि दानानै साथामबो गेदेमा सुबुं बिथांनि आबुं जिउ जारिमिन सुजुनांगौ आरो बे जिउ जारिमिना बर' माहारिनि, बर' आन्दलननि सोमावसारनायनि, बर' राव थुनलाइखौ जि मोनसे थासारियाव क्रिटिकेल थासारियाव बिहुराम बर' सारा फोथांनानै लाखिनानै
गायसननायनि थाखाय खामानि मावदोंमोन करेन्द्रनाथ बसुमतारिया बर' आन्दलन बड'फानि बड'लेण्ड सेपारेट स्टेट आन्दलनाव जि मैखोम रल लादोंमोन आरो महेश्वर बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे थासारि आरो समाज आरो हारिनि जि आंखाल बा अलखदनि समाव बिबान लादोंमोन बिथांमोननि जिउ जारिमिनखौ लिरनाया बर' हारिनि जिउ जारिमिननि आधा बेयाव मुसुखा बा महरानो बेयाव बेरखांगोन आरो बेखायनो बे गोनांथि दङ आरो जिउ जारिमिना आबुङै जुदि सुजुजायोब्ला थारैनो बिथांमोनजों खामानि मावफुंनाय दैदेनगिरि गेदेमा बिथांमोना दिनैबो गोथाङै दङ बिथांमोननिफ्रायनो सर्सखौ लानानै जोङो जिउ जारिमिनखौ सुजुनांगोन आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे गेदेर खामानि बे खामानिखौ जों उननि समाव सावरायलायनानै जोङो इमप्लिमेन्ट खालायगोन आं बे खोथाखौ फोरमायबाय गोजोन्थों